जाम्बा जुवानि थाबाय था आरो बिमा बिफाया जाम्बा हेलो लोगोफोर जे आङो फोथाराव दङ माने दै होदों आरोना जे दादाय जे बिथांमोननिफ्राय जे हाब्रु जानायानो माने पुरा गुरान जाबाय आरोना बे सानदि माने ओरैबायदि माने सानसे नामा अखा फैनानै ओमफ्राय दा ओरैबायदि सान्दुं ओंखायनो बे जाबाय मेचिन दै ओंखारदों ओमफ्राय नै बैयाव दै होबाय थादों आरोना ओमफ्राय आङो जे फंनैसो माने बुंनो नागिरदों जे रेशमा ना बबेयाव थांखो नों अबथिरा फैनानै बबेयाव थांखो नों अबथिरा फैनानै आंखौ गोबाङानो मिथियो जे भिडिअ बनायबाय थायो आरो बिथाङा दायो खारलांबाय आरोना बिनि सायाव एसे बुंनो नागिरदों जे भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ जे नोंथांमोना नायनानै एसे बरिंबो मोननो हागौ थेवब्लाबो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव जे शेयार खालामना होयो जाहाथे बयबो माने नुयो आरो नोंथांमोनाथ' ससियेल मिडियायावथ' नुखाबाय बिथांनि जे निउसफोरबो होबाय जे बिनि सायाव एसे आङो फंनैसो एसे बुंनो नागिरदों आरोना दिनै बिथाङा बहा थांबाय जे न'नि मानसिया बा बिथांनि फिसाजोआ जे फैफिन होननानै जे रेशमाखौ गावनि बिमाखौ जे लिंहरबाय थादों आरोना जे दिनै रेशमाया जे एसे साननांगौमोन जे मानो होनोब्ला जे बिथाङा संसार जादोंब्ला जे आंनि फिसाखौ बा आंनि गथ'खौ बा आंनि फिसाजोखौ जे माबोरै जे मोजां लामायाव जे लांनो हागोन होननानै बेखौहाय बिथाङा साननांगौमोन आरो एक्सुवेलि बिमा बिफाया जे जोनोम होदोंब्ला जे गावनि गथ' गथायखौ जे आं मा लामायाव लांबा आं माबोरै बहानिफ्राय एसे रां रुफा लाबोनानै बा बहा एसे खामानि मावनानै रांखौ एसे बुथुमनानै जे दिनै आंनि गथ'खौ एसे मोजां लामायाव एसे लांनोसै होननानै जे बेखौ बिथाङा साननांगौमोन दिनै आङो जोनोम होबाय जोनोम होनाय लोगो लोगो जे आं माबोरै आंखौ बेखौ फेदेरगोन माबोरै बेखौ मोजां लामायाव लांगोन होननानै बेखौ बियो सानालासेनो बे गुबुनावसो हाबा जाहैबाय बियोना हाबा जादों दा मा जादों बे खारलांबाय आरोना बिथाङा जे दिनै गोबां दङ जोंनि बर'नि गेजेराव दिनै बेफोरबायदि जे खालामबाय थायोब्ला जोंनि बर'नि गेजेराव बा बर'नि समाजनि गेजेराव दिनै डेभेलप मोनसे फैनाय नङा जे मानो होनोब्ला दिनै नोंथाङा जि जोनोम होनाय लोगो लोगो जे गुबुनजों खारलांबाय दिनै गथ' गथायाबो आलाय सिलाय जालांबाय दिनै गथ' गथाया माबोरै मा लामायाव सोरजों माजों थांनानै माबोरै बिथाङा एसे मोजां लामायाव थांनो हागोन बिदिनो आलाय सिलाय जाबाय जाम्बा जुला जाना थाबाय बेबायदि गोबां दङ दिनै जुदि हाबा जायै सिगाङावनो जे जायबाबो जे हौवासायानो जा हिन्जावसायानो जा एसे सानना लानांगोन जे आङो हाबा खालामनायनि उनाव आंहा फिउचारनि खोथा दङ जे आंनि हिन्जावनि खोथा दङ जे आं हिन्जावखौ जाहोनो हागोन ना हाया जे हिन्जावनि उनाव गथ' गथाय फैगोन जे गथ' गथायखौ आङो जाहोनो लोंहोनो हागोन ना हाया बेखौ साननांगोन जे गथ' गथायखौ आं मोजां लामायाव जुदि लांनो हायोब्लासो अब्ला आंबो एसे गथ'खौ एसे लामायाव लांनो हाबाय होननानै जे नों लामा दिन्थिनायनि लोगो लोगो नों एसे आरामाव जिरायनो हागोन नों गथ' खांबाय मा खालामबाय गथ' गथायखौबो नों जुदि मोजां लामायाव जुदि लांनो हायाब्ला नों गावाबो जाम्बा जुवानि थाबाय था आरो बिमा बिफाया जाम्बा जुला जादोंब्लाबो जे गावनि गथ' गथायखौ आं जे जादों आं माबा मोनसेबाबो आंनि गथ'खौ आङो जोनोम होदोंब्ला आं मोजां लामायाव जुदि साननानै जुदि बयबो सानोब्ला अब्ला बर'नि गेजेराव समाजाव जे डेभेलप मोनसे फैगोन आरो बिनि गथ' गथाय खांबाय उन्दै उन्दै गथ' गालांबाय खारलांबाय सोरजों माजों थागोन बेखौथ' गैलानो जे बेबायदिबा बर'नि गेजेराव गथ' गथायफ्रा माबोरै डेभेलप जागोन माबोरै बर'नि गेजेराव समाजाव डेभेलप जागोन बेबायदि खालामनाङा आरो नोंथांमोनाबो जे हिन्जावसायानो जा सानै हयै हाबा जा जे आङो हाबा जानायनि लोगो लोगो आङो समाजनि बा फिउचारनि आंनि गथ' गथाया माबोरै आङो डेभेलप खालामनो होगोन आरो हाबा जाबाय आरो सोरनिबा ब्लड थांबाय बेबायदिसो आरो सेंग्राफोराबो हाबा जाबाय आरो बेलेग ब्लड लाबोबाय ओंखारलांबाय न'आव थाला बेबायदि खालामनाङा जि खालामो सानै हयै खालामनांगौ आरो जोनोम बिबा होननानै माखौ बुङो खेबसेल' नोंहा मान सनमान दङ बयहाबो दङ नोंहाबो दङ आंहाबो दङ आरो जेरैबायदि प्लास्टिक इउज खालामनाय बायदि जुदि
मानसिफोरखौबो जुदि इउज खालामोबा मानिया नों लास्टिंबो बारा जानाय नङा, नों मा जागोन अब्ला